दिनैनि बे फानेरिनि कुसुबिलाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। नोंथांमोना आं फैनायाव गोजोनदोंना गोजोनाखै आं बेखौ मिथिया, खिन्थु आङो हारसिङैनो गोजोनग्रा मानसि आरोखि। तालिया। आरो आं बेखौ बुङो दिनै जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ मुलुगनि जेबो जिनिसा गोजोन होनो हाया। तालिया। मुलुगनि साबसिन महर गोसासिन हौवाखौ हाबा खालामनो मोनथों बे हिनजावा, थेवब्लाबो बेबो गोजोननायखौ मोनजोबा ना मोनजोबो? जिनिसथ' एनेकुवा मुलुगनि साबसिन महर गोसासिन समायना सिख्लाखौ मोनथों, हाबा लानो मोनथों बे हौवाया, थेवब्लाबो बेबो गोजोननायखौ मोनजोबा। मोनजोबो नामा? मोनजोबा बाखैखब। आंना माने प्रग्राम गायै गायै गारामाया एसे गाज्रि जाबाय। गाज्रिया अनेक जिनिसानो गाज्रि जायो, बाहायबाय थायोबा गाज्रि जाखायो। ओमफ्राय थेवब्लाबो आङो नाजागोन। मेथाइफोर रोजाबनायावथ' बिदिनो थसेब थसेब खोनासिगोन, बुंनायावबो एसे खोनाबाय जानो हागौ। जिखुनु नोंथांमोना खोनाहैजोबदोंना? उननाबो खोनाहैदों? एसे बारायनांसै मनिटर फिसा फिसा। तालिया। आङो बयखौबो खावलायो, थांनानै थानायावनो जानाय, थांनानै थानायावनो मिनिनाय, थांनानै थानायावनो रंजानाय। सिगुफुरजों खांनानै जेबो जानांगौ गैला। तालिया। नंगौ नाङा? दा बिनिखायनो बिदि रंजानाय फोरबोआव बा हाबा हुखायाव, बहाबा थांनायाव, बहाबा बेरायहैनायाव सारादुआव फैनाय बायदि थारनाङा आरोखि। तालिया। मानो होनबा only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. तालिया। जिब जुनारफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होआखै। जों मानसि जाथि सुबुं माहारिफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय, रंजानो हानाय, साक्सेस जानो हानाय, खामानि मावनो हानाय, गोथाव गोथाव जानो हानायखौ होदों। तालिया। मोसौआ गांसोनि अनगा माबा जगायना जानो हागोन नामा? हाया। मैसोआ गांसोनि अनगा माबा जगायना जानो हागोन नामा? नाथाय जों हायो। हायोना हाया? दाबादियाव नोङो जेनेबा मोसौखौ मिनिस्लुनो दोनबाय। ओइ मोसौ, आं नोंनो दानो 10 लाख होनोसै, एसे मिनिस्लुदो, होनबा मोसौआ मा होनगोन? बिदिसो होनगोन ना? बिदि होनगोन ना होना? ओमफ्राय नोंसिनियाव मैसो दंना गैया? मैसोआ दानि जुगाव गोमालांबाय। माने मोसौफ्रा दङ आरोखि, बांगालावबो, हारसाफोरनावबो, जों बर'फोरनावबो बिराद मोसौ दं, दाबो दं। खिन्थु मैसोआ गोमालांबाय आरोखि, खम जाथारबाय। मैसोखौ नोङो दाबादियाव होनोब्ला, ओइ मैसो नों एसे मिनिस्लुसाय, आं दानो नोंनो हेन्ड केस 10 लाख होनोसै, होथारगोन होनब्लाबो, फैसा माबानानै देखायब्लाबो मैसोआ मा होनगोन? बिदिसो होनगोन। मादै नोंगौ नाङा? नोङा? थगायदों सानबावबायसोखि। मैसो गाबनायखौ खोनायाखै? बिदि। दा जोंथ' मैसो, मोसौ, बोरमा, अमा नङाना? जों सोर? मानसि। तालिया। जों मानसि, अनलायनांगौ, गोरोबलायनांगौ, रंजानांगौ, मिनिस्लुलायनांगौ। बिहामजो बिखुनजो नांलायनाय, बिदा फंबाय नांलायनाय, हारिजों हारि नांलायनाय बे संसाराव जाखायो। बे संसारसो, सोरगो नङा। तालिया। ओंखायनो गोरोबलायफिननांगौ, थाब थाबनो मिनिस्लुलायनांगौ आरोखि। नङा होमबा? ना नङा? गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजोंथ' अनेक 24 घन्टा नांलायनाय, बे आलादा खोथा जाहैबाय। खिन्थु थाब थाब गोरोबनानै गोसोथोलायफिन आरोखि। दे। मेटार जाहैबाय, खिन्थु लाखानायखौ लाबावनाङा आं खावलायो आरोखि। मानो होनबा दाखालि दाउ ब्रयलार दानग्राया आरो सासे लाना खारलायबावबाय, मिथिबाय? जा लाजिबाय आंहा दाबो मोनाखै बे दाउ ब्रयलार दानग्रायानो आं सासे लाबावनो हाबाय सानदों आरोखि। दा दुखु मोनदों आङो। तालिया। ओमफ्राय सानफ्रोमबो ससियेल मिडिया, फेसबुक, इउटुबाव
bे बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि माबा माबि माबा निउस चेनेल इउटुब चेनेलाव खालि खोनागोन नोङो उमुक लागोनि उमुकनि हिनजावा गथ' सानैखौ होननानै सोरबा हौवाजों खारबाय सेंग्राजोंनो खारबाय खोनायोना खोनाया खोनायादां खोनायोबा आखाइ खब जानला आं खावलायदों हाबा जानाय सिख्ला हिनजावफोरखौ आरोखि गोसो जानायजों इसोर होनायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो गुलि गुलि रायजोखौ जादो बानलु बाथोनजोंब्लाबो आलु बाथोनजोंब्लाबो बिदि गुबुन हौवाजों खारोब्ला गाज्रि खोनायो आं बिराद रागा जोंनानै दुखु मोनो माने आरोखि नंगौ नाङा ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ आरोखि जायफ्रा हाबा जाबाय जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों लिंक लानायखौ नोङो एसे थाल मोनदोंब्ला नोंनि हिनजावा सोरजोंबा रायलायखोमानायखौथ' सानसे नङा सानसे नों खोनाखायो नंगौ नाङा न' गंसेयाव थानाय न'खरसेयाव थानाय सानसे नङा सानसे खोनाखायो सोरबा हौवाजों लिंक लाहांदोंब्ला खोनायोना खोनाया खोनायोबा आखाइखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों एसे लिंक लाहांदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाव थालिया मानोना बबेबा जिल्ला बबेबा डिस्ट्रिक्ट बबेबा बर' गामियाव नोंसोर खोनादों नामा 3 मास 4 मासनि गथ' उन्दैया हार जानायखौ गारना खारनाय खोनादों खोनादों बोसोरसे जानाय गथ'खौबो गारना खारा 2-3 बोसोर जानायखौबो गारना खारा हिनजावफ्रा ओरैबायदि अनसुलि जायो बिमाफ्रा बिराद अनसुलि जेब्लानाखि 5 बोसोर बारबाय गथ' गथाया 7 बोसोर 8 बोसोर 9 10 बोसोर जाबाय क्लास 6 5 मोनहैबाय ओइ समाव बहुत थाङो नंगौ नाङा दा ओंखायनो आं खावलायदों जाय 5 बोसोर जाबाय गथ'आ सासे लाबाव गथ'खौ सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर गासिबो लाजोबनाङा दे जाहोनो हानायनि केपासिटि थायोना खाथा गांसेयाव 20 थाखा दा फरायहोनाय एडमिसनावथ' गोगोम थाङो आरो दानि गोदोनि बर' मिडियामब्लाबो आलादामोन दानि बर' मिडियाम आलादा फैसा मोनाब्ला उन्दैफ्रा स्कुलाव थांनो नागिरा ओंखायनो बयबो लानो नाङा आरोखि जायहा प्रब्लेम जाथारबाय हिनजावबा खारहां ओइ समावसो लानो थोनदों आरोखि आं मोनथिबाय जाय खारहां जादों गुबुन हौवाजों लिंक लादों ओइ समावनो सासे लाबावनांगौ लानायाव ला खारहां जाबाथाय साबासो लायो आरोखि साबा फिसा खाङोबा खय बोसोर नांगोन बेनो 25 बोसोर आरो हाबाया जाबाय 25 बोसोराव 50 बोसोर होमब्ला खारनो अबसर गैला आरोखि बे हिनजावहा थालिया ओमफ्राय आं सेंग्राफोरखौबो खावलायो आंनि सेंग्रा लोगो नोंथांमोन जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम नोङो हाबाखौ लाथ'नाङा थालिया खोनाहैदोंना आं होननायखौ ना खोनायाखै माने जों लागो खाथियाव मोनसे घटना जादों माने बिहावा 80,000 बेथन मोनो हाई स्कुलनि हेड मास्टार हौवाया गाव बेकार फिसाजोखौ गोसोथोना लाबोबाय मास्टारनिखौ लांफैफिननो फैदोंमोन मास्टारा ओमफ्राय आं न'आव आंखौ लांफिनबाथाय थैगोन आङो होनबाय आरोखि फिसाजोआ थालिया एथ' हेन्डसाम हौवाखौ गारना खारो सिख्लाफ्रा नङा होमबा लानो होनना फैखाबाय बेस्रा मास्टारा जोंना सारा दुखुजोंनो गालांनांबाय आरोखि बेखौ लांनानै बोरैबा थैस'नहैयोबा थाबसे जागोनदां साननानै बिसिफिसाय रायलायनानै गालांबाय दाना गालांबाय आथिमंगलायाव लेंहरबाय हाबा जानानै बिहावा मास्टारा 90,000नि फालें हरफाबाय बिजामादैनो थालिया 6 इन्सि 5 इन्सि जानाय लेपटप हरफाबाय आथिमंगलायाव आथिमंगला होनोना हाबा जानानै बिहावनाव थांनायखौ मा होनो आठमंगल hey bro hey mas tuh bro Sukses ini dong sukses bisa lain semua bro itu kurung
피스톨 लाग्रां지구만 그냥는 गोदाव सोराव सकि फालें हरफाबाय 90,000नि लेपटप हरफाबाय फासिंसि सयसि जालायनाय थालिया दाना 3 बोसोर रायजो जाबाय 3 बोसोर हिनजावसा उन्दै मोनबाय